जोंनियाव नेशनेल पार्क होननानै रेकगनिशन जे मोनबाय बे बाथ्राखौ बिथांमोना मालाबाबो डाइजेस्ट खालामनो हाया बेखायनो मानसिफोरखौ थुनज्लायनानै बिथांमोना दाबो माखासे गाज्रि सिन्ताधारा खालामग्रा मानसिफोरा हाग्रा एवस्रांनो थाखाय थुनज्लायना होनानै सरकारजों थोंजों कनफ्लिक्ट खालामनो नागिरो। जोंनि बे BTR नि सिङाव माखासे इस्यु जाबाय थायो बे इस्युआ जाहैबाय खोब माने गिदिर इस्यु होनना बुंनांगोन जे माखासे जोंनि BTR ओनसोलाव हाग्रा फोजोबस्रांनाय हादान दानस्रांनाय बेखौ लानानै माखासे BPF फोरा हाग्रा दानस्रांनाय जाबायदि राजखान्थि सोलिबाय थायो बिनि सायाव नोंथांमोना बिनि सिङाव मा दं होनना सानदों नोंथां? दाखालि बोरैबा सोरबा सासे मानसि आंनो स्क्रिनशट मोनसे हरदों जे बेवहाय माने देरहासार बसुमतारिनि पेज खोमा बेयो आं मोजां नायस्लाबाखै बेवहाय गावसोरनि BPF नि मानसिफ्रानो समालोचना खालामदों नोंसोर बै समाव माने कौटि कौटि थाखा कामायबाय जोङो BPF नि वर्कारफ्रा मा दङ दिनैनि तारिखआव होननानै नोंथां बै समाव नोंथांमोना बिगा कि बिगा माने बागान बानायबाय जोंहा मा दङ जोंथ' UPPL निफ्राय मालाबाबो बेफोर बाथ्राखौ बुङाखैमोन जिबौआसो जिबौनि आथिं नुयो होननाय बायदि दा बाथ्राखौ बेयावनो बुजिना ला जे बिथांमोना पावाराव थानाय समाव मा खालामदों हाग्राखौ आसलते सोरनि समाव दानफायदों दिनैनि तारिखआव BTR आव मानाव गिदिर प्रमद बर' बिथां आरो मानाव गिदिर रनजित बसुमतारी बिथाङा जाय समनिफ्राय EM जादों बै समनिफ्राय जोंनियाव नेशनेल पार्क होननानै रेकगनिशन जे मोनबाय बे बाथ्राखौ बिथांमोना मालाबाबो डाइजेस्ट खालामनो हाया बेखायनो मानसिफोरखौ थुनज्लायनानै बिथांमोना दाबो माखासे गाज्रि सिन्ताधारा खालामग्रा मानसिफोरा हाग्रा एवस्रांनो थाखाय थुनज्लायना होनानै सरकारजों थोंजों कनफ्लिक्ट खालामनो नागिरो हाग्राखौ दानस्राय होबाय गावसोरा नेताफोरा थांनानै दखल खालामहैबाय बेबायदि खालामै बिथांमोना जोंनि साधारन मानसिफोरखौ साधारन बर' रायजो राजा आफाम बिथांमोनखौ स्केपगट बलि कापथा खालामदों किन्तु गावसोरा हाजार हाजार बिगा बागान बानायनानै लादों दा बेखौनो जोङो जुदि ट्रु सेन्सआव नायोबा दिनैनि तारिखआव जुदि जों सिरियासलि जुदि नायोब्ला डिपलि जुदि स्टाडि खालामनानै नायोब्ला बै समाव मानाव गिदिर हाग्रामा महिलारिनि समावनो धंख जयग होनना बुङो बै समाव जोबोद धंख जयग जादोंमोन गावनिनो मानसि गावनि हारिनिनो मानसि हाग्रामा महिलारियाबो सासे बर'निनो फिसा जों बिथांमोननि बायदि जातिनि इन्टारनेल माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै एक्सप'ज खालामनो नागिरा लिडारनि मोनसे मर्यादाखौ लाखिनो लुबैयो नाथायबा बिथांमोननि खामानियानो मालाबा लिमिट क्रस खालामो जेरावनोखि जातिया ओरैबायदि गिदिर मोनसे खहा जानो गोनां जायो धाक्का मोननो गोनां जायो बेनि थाखायनो जों बुंनो गोनां जादों हाग्रा एवस्रांनाय खामानिया बिथांमोननि समावनो जादोंमोन दिनैनि तारिखआव जोङो लाख लाख दंफां गायनानै हाग्राखौ संरैखा खालामनो नाजाबाय थादों आरो बेयाव जों मोनसे लेभेलसिम साक्सेस जादों नाथाय बिथांमोनानो मानसिफोरखौ प्रभक खालामनानै हिन सोनानै सरकारजों नांलायनो थाखाय सरकारखौ गाज्रि मोनहोनो थाखाय बिथांमोना सानफ्रोमबो पलिसि खालामबाय थायो आरो बिथांमोननि जि डार्टि पलिटिक्स बेखौ बर' रायजो राजाफोरा हमनानै मोनबाय आरो बिथांमोननि जि डार्टि पलिटिक्स ओइबारनो 2025आवनो जों मोनसे प्रेडिक्सन होनो हायो BPF नि फुल स्टपआ 2025आवनो जोब्बाय